हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै जोङो उलनि बिबार बानायनाय सोलोंगोन, जिहेथु नोंसोरो टाइटेलाव अलरेडि नुखाबाय। स' फार्स्ट जोंनो नांगौ जाहैबाय उल, ओमफ्राय उल फ्रेम, ओमफ्राय नैबे जाहैबाय बिजि, खोमा गिदिर बिजिखौ जोंनो नांगौ, जेराव जों उलखौ ओरैनो मोजाङै सोनो हानाय बायदि। लोगोसे जोंनो नांगौ खेमसि खुन्दुं हास'नो थाखाय। स' होमबा जों बे मोनब्रैखौल' नांगौ। थ' दानिया स्टार्ट खालामदिनि। फार्स्ट जोङो उल खुन्दुंखौहाय दौलें खालामनानै लानोसै, ओमफ्राय बेखौ जाहाथे जों गिदिर फिसा खालामनो हायो बेबायदि साइजआव दौलें खादो। दानिया मोनसे खना लानानै उल फ्रेमावहाय बेखौ सोदो। उल फ्रेमाव बिनि सिदा नायनानै मोनसेयावबो सोबावदो। बेनिफ्राय बेखौ जोङो टाइट खालामनांगौ उलखौहाय। ओमफ्राय बेखौ टाइट खालामनो थाखाय जोङो आसिमाजों नाबथानानै बे गान्थिखौहाय जोङो टाइट बोनांगौ। बेनिफ्राय जेला जों टाइट बोयो अब्ला बे गान्थिखौहाय गेजेराव लानानै फैदो। बेनिफ्राय जों गोजौ फारसेनिफ्राय लांनानै बेखौ खायथ्रा खायथ्रायै फानलांबाय थानांगौ, जेसेबां बे उल फ्रेमनि उल फ्रेम बुंजासे जोङो बेखौ फानलांबाय थानांगौ। नों जेसेबां बुरजा बेखौ फानगोन, बुंजासे फानगोन, अब्ला बिबारा साबसिन जागोन। स' बेखौ जोङो लासै लासै फानलांबाय थानोसै। बेखौ फानलांबाय थादो। नोंथांमोना बेखौ लासै लासै बायदि फानलांबाय थादो। जेला बे फाननाया फुरा जागोन बेखौ जोङो जिहेथु जों बिजि लादोंमोन बेजोंहाय सुथेगोन। दानिया जोंनिया बियो फुरा जाहां जाहां जाबाय। ओमफ्राय बे बिजियाहाय खोमा गिदिर बिजिखौ लादो लोगोफोर, मानोना उल खुन्दुङा हाबनांगोन, बिजि फिसाया जानाय नङा। जोंनि माबा उल फाननाया फुरा जाबाय। दानिया आं बेखौ मोनसे खनायाव फाननानै लाथ'दों, ओमफ्राय गलाङैनि थाखाय। ओमफ्राय दानिया जों उलखौहाय खुन्दुंखौ एसे गोलाव नायनानै जों बेखौ हास'नानै लानोसै। दानिया हास'खांनायनि उनाव जों बेखौहाय बिजियाव खुन्दुंखौ सोनानै लानोसै। बे खुन्दुं माने बे उलखौनो जोङो बे बिजियावहाय सोनोसै, बेजोंनो जों सुथेलांगोन आरो। दानिया जोङो बिजिखौ खुन्दुंखौ बिजियाव सोबाय। सोखांनायनि उनाव जोङो बेखौहाय फार्स्टआव जों मिडिलाव सोनानै लाग्रोगोन। साजोंहाय गेजेरनि गुदुङावहाय जों बेखौ सिंजों सोहरगोन बेबायदि। सोखांनानै जोङो आखाइखौ हगारनो हासिगोन आरो। दानियाहाय बे खनानिफ्राय जोङो बेखौ खनायाव सोहरनानै फिर गेजेरनि गुदुङावहाय सोहरफिननांगौ साजोंहाय। आरो खिथु उननिफ्राय जोङो बेखौ आरोबाव मोनसे खनायाव सोहरनानै आरो बेबायदिनो गेजेरनि गुदुङावहाय सोहरबावनांगौ। बेबायदि खालामनानै जोङो प्रटेक खनाखौनो जोङो बेबायदि सुथेनानै फिनिश खालामनानै लाग्रोगोन। जेला जोङो बेखौ खालामखाङो अब्ला दानिया साइडजों जोङो बेखौ सुथेनोसै। बेखौहाय राइट साइडजों बा लेफ्ट साइडजों जिखुनु बारै बारै बेखौ जोङो सुथेनोसै। जिहेथु नोंथांमोना भिडिअआव नुगासिनो बेबायदि जोङो बारै बारै सुथेनांगौ। बेनिफ्राय जेब्ला जों बेखौ फिनिश खालामो, फोजोबो, सुथेखाङो, अब्लाहाय बे जों फार्स्टआव जिहेथु दौलें खानाय खुन्दुं ससे दोनदोंमोन बेखौ जोंनो नांगौ। मानो होनोबा बेजोंनो जोङो नैबे दा सुथेबाय थानाय खुन्दुंखौ जोङो खाथेनानै लागोन। दानिया जोंनि बे सुथेनाया जोबसिगोन, बेनो लास्ट। दानिया जेब्ला जों बेखौ जोब्बाय, जोङो बेखौ फ्रेमखौहाय बेलथायसिगोन। बेलथायनानै दानिया जों जिहेथु गारबोनाय खुन्दुं बेजोंहाय दानि सुथेबाय थानाय खुन्दुंजोंनो जोङो टाइट खानानै लानोसै। मोननै खादो, बास जोंनि बिबारा जाबाय। दाना बेखौ नारख'नोसै, आसिमाजों नोंथांमोना नारख'नो हागोन।। बास नोंथांमोना दानिया नुनो मोनबाय बिबारा बेसेबां समायना जादों। दानिया बे खुन्दुं मोननै खुन्दुं आग्लायनायखौ जों हास'नानै लासिगोन। बेबायदिनो जोङो बे उल बिबारखौ जों बानायनानै लानो हायो। नोंथांमोना जेसेबां बुरजा फानगोन उल फ्रेमाव बेयो एसेबांनो साबसिन जागोन। दा नोंथां आं माखासे बानायनाय दंबावो। स' नोंथांमोनहा बेबायदि बिबार बानायनानै दख'नाफ्राव सुनानै लानो हागोन बा जोमग्राफ्राव सुनानै लानो हागोन आरो। जेरै आं नैबे जोमग्रायावहाय सुनानै लादोंमोन आंनियावहाय, नोंथांमोनहा बेखौ गोबा खालामनानै सुनानै लानो हागोन। थ' आसा खालामदों नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ हेल्पफुल मोनदों। जुदि मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो हागोन। होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोननोसै लोगोफोर। Thank you for watching, bye.